बे प्रमद बर' दिपेन बर' टाइटेलनि सानै लिडारा जाथिनि दालालि जाथिनि बेफारि आरो बिसोरखौ जों जोलैनि हांगार बुंनो हायो रायजोफोर। प्रमद बर'आ जाथिखौ थगायनायनि फाब नांबाय नंखायनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दतमायाव लेंहरदों बेखौ आं जोख्लायसै होननानै। जाति फाननानै जाग्रा बेफारि मडेलाव नोंसोरो कनभार्ट खालामजोब्बाय। दा जों बेफोरबादिखौ बर' रायजो राजानि जानानै गां सामफ्रामबो नोंसोरनि आखल आखुखौ नुनानै दिनै जोङो नोंथांमोनखौ रायालासेनो सोंखारियालासेनो थानो हाला। दिनै जों नोंथांमोनखौ सोंखारिबाय गाबोन आरो नोङो डिस्ट्रिक्ट एबसुफोरखौ बुंलायगोन बे अमर सिंह ब्रह्मखौ रायदो बिनि फुथला सावदो नोंसोर होनलायगोन। खिन्थु नोंथांमोनहा बै समाव दिलीप सैखियानि फुथला सावनो हायाखै, रन्जित देखानि फुथला सावनो हायाखै। दाखालि नोंसोरो दावराव देख्रेबनि सायाव डिस्ट्रिक्ट एबसुआ काउन्टार होदों, आंनि एगेन्स्टै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ एबसुआ काउन्टार होदों। बे नोंनिनो थिनजोबनाय। बर'जों बर'बा मोसा गावजोंबा दाउसा, हारसाखौबा नोंसोर जेबो बुंनो हाया, बर'जों बर'खौबा नोंसोरो मुर्थि सावलाय काउन्टार होलाय होयो दिपेन बर'। दा नंखायनो आं बुंनो सानदों बर' रायजो राजा नोंथांमोन बे प्रमद बर' दिपेन बर' टाइटेलनि सानै लिडारा जाथिनि दालालि जाथिनि बेफारि आरो बिसोरखौ जों जोलैनि हांगार बुंनो हायो रायजोफोर। जोलैनि हांगार मैखारि बिथांमोनखौ खुनु लिडार साननो नाङा। दां दिनै दिपेन बर'खौ बुंगोन नों हाजारखि इउपिपिएल खौ जान प्रान बासायनो नाजाया मानो नों दाखालि खौसे खालामनायनि गेजेरजों मिथिखाबाय जे इउपिपिएलआ एबार बाग्रायसिगोन गब्रायसिगोन। बेखौ मिथिखानानैनो नोङो हाग्रामा महिलारिखौ बिभिन्न 16टा दल संगठनखौ आखायाव लानानै हाग्रामा महिलारिखौ डाउन खालामहोनानै खौसे खालामनायनि प्रमद बर'खौ गोजौआव थिखांनायनि नोङो साल बाहायदोंमोन, खायदा बाहायदोंमोन, नों बाहाय फैलार जादों। मानोना नोंनि सिखाव खामानिखौ गाज्रि खायदाखौ दुनियानि बयबो मिथिखादों, हमनो हादों। दिनै बेहाय हायाखसै नोङो। दिनैहाय एबसुनि सेंग्राफोरखौ नैबे दानि बिटिसि इलेक्सननि दावहायाव नोङो मिलिटारि हिसाबै जुद्धआव बारसोमनो दिनै नोङो बिथोन होदों। बेसेबां दुखु गोनां। होमबा एबसुआ इउपिपिएल जों बायजानाय मोनसे आफाद होननानै जोङो दिनै बर' रायजोआ बयबो मिथिजोब्बाय। आं बुंगोन नों हाजारखि एबसुनि साफ्रोमबो भलान्टियारखौ बारसोमनो थिनबाबो दिनै रायजो राजाया बुजिजोब्बाय। साफ्रोमबो बर' रायजो राजाया दिनै इउपिपिएल खौ फेजेननो थाखाय प्रमद बर'नि सरकारखौ सिफायनो थाखाय दिनै साखा फारा जाजोब्बाय। जेनगोनखि जेनगोन हाग्रामा महिलारिया 25 जन एमसिएलए देरहानानै हारसिङैनो एबार सरकार दागोन। बेखौ दिपेन बर'नि बिफाबाबो एबार होबथानो हाया, प्रमद बर'नि बिफाबाबो होबथानो हाया। प्रमद बर'आ जाथिखौ थगायनायनि फाब नांबाय नंखायनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दतमायाव लेंहरदों बेखौ आं जोख्लायसै होननानै। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माया लेंहरदों प्रमद बर'खौ जोख्लायनो, ओरैबायदि जोख्लायगोन आरो बेनिफ्राय सिखारनो हाला बियो। नंखायनो बियो दतमायाव देग्लाय फैदों। नंखायखौनो बे उपेन्द्र ब्रह्मनि गोथै हाखराव बे खुलुमो। बे खुलुमबाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ मालाबाबो ग्रहण खालामा रायजोफोर। बरन्स बिनि आत्माया बेखौ जोख्लायनो नैबे 22 थारिखखौ नेगासिनो दङ रायजोफोर। 22 थारिखआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माजों रायजो राजानि सहायजों प्रमद बर'आ दैखर बोराइनिफ्राय बोराइसिन गोथौसिनाव एबार जोख्लाय जागोन आरो बिनिफ्राय मालाबाबो बियो सिखारनो हाया। जों मिथिगौ जातिखौ थगायग्रा फानग्रा जातिनि अनिष्ट खालामग्राखौ भगबाना बारा गोबाव दोना। जारिमिनाव बहुत बेबादि दङ। दा नंखायनो एबार इउपिपिएलआ जाति थगायनानै 5 बोसोर खुनुरुखुम बेंबाय, एबार बिसोर जोब्बाय। थाइजौ गोखैखौ बाजाराव खनले फाननो हाया रायजोफोर। थांनाय बाराव परिबर्तननि नामै न'खर साख्रि होगोन होननानै गोरिब गुन्द्राफोरनो थाखा होगोन होननानै जौ मावग्राफोरनो थाखा होनानै जौ मावनायखौ बन्द खालामनो होनदोंमोन। दिनै बन फानग्राफोरखौ थाखा होनानै बिथांनो थांनानै थानायनि गुबुन राहा होनानै बन फाननायखौ बन्द खालामनो होनदोंमोन।
सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो होनदोंमोन प्रमद बर'आ नायदोंमोन सेबो बिथाङा मावफुंनो हायाखै दिनै बेखौ रायजो राजाया मिथिबाय बिथांमोनहा खालि आइवाइ न' सेंसन फैखानायखौ लानानै राजनिति गेलेदों अरुणोदयखौ लानानै राजनिति गेलेदों बेवहायबो रायजो राजाया गाज्रिसो मोननानै दङ दा आं दिनै बेखौनो रायजो राजाखौ खावलायगोन बे जुद्धआव हाजारखि दिपेन बर' एबसु नामाय जों नुदों पाब्लिकआ ओरैबायदि जागरन जाबाय बर' जाथिया खहा जानायखौ नुनानै दिपेन बर'आ बिटिआर शान्ति सुक्ति होनो दिपेन बर' नोङो बिटिसि सुक्तिखौ दाबो नायाखै नोङो बुजियाखै बिटिसिआ बर' रायजोनि रैखाथि होदोंमोन पलिटिकेल रैखाथि होदोंमोन हा हुनि रैखाथि होदोंमोन साख्रि बाख्रिनि रैखाथि होदोंमोन लेंगुवेजनि रैखाथि होदोंमोन 8 शिड्युलाव बर' रावखौ सोदोंमोन नोंसोरो बिटिआर सुक्तियाव बे बिटिसिनि सुक्तिनि एथ' मोजां मोजां दफा मोननायखौ नोंनि बिटिआरआ दिनै सेस खालामदों बहा थांखो चिफ डिपुटि चिफनि केबिनेट मन्त्रि मर्यादाया बिटिआर सुक्तियाव मा मोनखो दिपेन बर' मन्त्रि मर्यादा मोनदों बिटिआरआव बे सिइएमआ मन्त्रि मर्यादा नामा आगोलनि बिटिसिआव चिफ डिपुटि चिफ केबिनेट मन्त्रि आदार इएमसफ्रा स्टेट मिनिस्टार रेंक मोनोमोन बहा गाहरखो नोंसोरो बिटिआर सुक्तियाव दा बिटिसि सुक्तियाव एथ' हाई लेभेल स्टेटास मोननायखौ गाहायाव जोख्लायनानै मन्त्रि रेंक मोनै खालामनाया बे मोजां सुक्ति नामा दिपेन बर' रायजो राजाया दिनै बुजि बिटिआर सुक्तियाव जोंनि बे केबिनेट मन्त्रि स्टेटास स्टेट मिनिस्टार स्टेटासखौ बिसोरो खत्तन खालामदों गैया खालामदों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिनि बदलै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जानांगौ होननानै बिसोरनि बिटिआर दफायाव दङ मा जाखो बेलाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि स्टेटास सिइअनि स्टेटास बेसेबां डिफारेन्स दं लाजिया नोंसोर बिसोरनि प्रट'कलखौ मिथिनो रोङै लिडार नोंसोर लाजिनांगौ नोंसोर दिनै बिटिसिनि खासा ग्राजिं फिल्ड पिजिआर वाटार बडिज मानो बे पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो बिटिआर सुक्तिनि दारै नोंसोर हरखो बेथ' जोंनि ट्रेन्सफार साबजेक्ट लेन्ड एन्ड रेभिनिउ ट्रेन्सफार साबजेक्ट बिटिसिआ मा खालामो खालामा बे बिटिसिनि खोथा बहा थांखो दिनै हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसि ओनसोलनि दैमा दैसायाव मोननाय मोजां मोजां बाला अन्थाइ बिल्डिं लुनाय लामा लुनाय बोल्डार बिनि रयेल्टिखौ दिनै लांजोब्बाय आगोल बिटिसिआव हाग्रामा दिनाव बे रयेल्टिनिफ्राय 80 कोटि 90 कोटि थाखा फैयोमोन बेजों गोबां खामानि आगोलनि हाग्रामानि बिटिसिआ मावनो हादोंमोन नोंसिनि बे बिटिआरआव बहा थांखो दिपेन बर' बेनो जाबाय नामा मोजां नोंसिनि बे बिटिआर सुक्तिजों इन्डिपेन्डेन्ट केसारनि मानो जोबाखै बिथांमोननो मानो साख्रि होनो हायाखै बिथांमोननि मानसिफ्रा दिनै मानो जेलाव दं थां नोंसोर आलफानि एग्रिमेन्टखौ नाय आलफानि सुक्तिखौ नाय सासेबो आलफाया दिनै जेलाव गैया सासेनिबो आलफानि माने केस दिनै मोनसेबो गैया बिसोर जेलावबो गैया सारेन्डार जानाय लोगो लोगो बिराद हाजार हाजार खौथि लानानै बिसोरो दिनै ओभारग्राउन्डआव फैबाय हिमन्त बिश्व शर्मा निजे फ्रिडम होबाय आरो बहुत हाजार खौटिनि बिसोरनो स्किम होबाय दा नोंसिनि बे बिटिआर सुक्तिया मा लाबोखो बर'नो मा होफैखो दिपेन बर' लाजिया नों बिटिआर सुक्ति होनबाय थानो बे बिटिआर सुक्तिखौ सावनांगौसो दिपेन सावनांगौसो बे बिटिआर सुक्तिनि दारैनो बर'खौ दिनै 6 शिड्युलखौ धंस खालामनाय जाबाय बेनिखायनो दिनै रायजो राजाया बयबो बुजिबाय 6 शिड्युला बर'नि बिराद आंगो सुक्तिमोन बिनि दारै जोंनि लेन्ड राइट जे नन ट्राइबेला ट्राइबेलनि हाखौ मोना बे मोनसे जोंनि बिराद गिदिर सेफगार्डमोन लेंगुवेजनि सेफगार्डमोन कालचारेलनि सेफगार्डमोन आरो जुदि हाग्रामाखौ नोंथांमोनहा नांगोलाव भर होनानै 25 जन एमसिएलए देरहाहोनो हायोब्ला बर'नि आगोलनि रायजोआ फैफिनबाय नंखायनो आङो दिनै रायजो राजाखौ बयखौबो खावलायो नोंथांमोनहा गोथौयै साननानै नाय आं बुंनाय बाथ्राफोरखौ नंगौना नङा आरो दिपेन बर'मोननि एक्टिभिटिसखौ नाय प्रमद बर'नि एक्टिभिटिसखौ नाय एनालाइसिस खालाम जाजमेन्ट खालाम आरो साननानै जाहाथे बिटिसि रैखा खालामनायनि थाखाय एबार फैगौ 22 तारिखनि इलेक्सनाव नांगालनि सुबियाव साफ्रोमबो बर'आ भट सौनानै
नांगोलखौ देरहा होनांगौ नांगोलनि सरखार लाबोनांगौ गोजोन्थों।